खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बिहारनि बारग' गिबि मन्थ्रि आरो आरजेडीनि गाहाय दैदेनगिरि लालु प्रसाद यादवआ दिनै सिंगापुराव किडनिखौ ट्रेन्सप्लेन्ट खालामबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला फिसाजो रोहिणी आचार्यआ गावनि फारसे किडनिखौ बिफा लालु प्रसादनो होबाय होना खौरां मोननाय जादों। नैथि रादाबाव दं दिनै गुजरातआव बिधान सभा बियाबनि नैथि खोलोबनि बिसायख'थिया जोबनानै थांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बिसायख'थियाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आहमेदाबादाव गावनि बेसेन गोसा भटखौ मोजाङै मोजां होबाय होनना खौरां मोन्दों। थामथि रादाबाव दं मैया आसाम पुलिसनि गोख्रों सोद्रोमानि गेजेरजों थांबाय थानाय खब्रै साखा गोनां गारिनिफ्राय कार्बि आलं जिल्लानि लाहिरिजान जायगायाव 39 साफोन बिखबआव सोनानै लाबोनाय 511.79 ग्राम हेर'इन ड्राग्स हमनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे फालांगियाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ हमनो हाबाय होनना फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं मैया रबिबार मोनाबिलियाव सासे सरखारि साख्रि आवलाया पुलिसजों हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय सुबुंनि मुङा नन्दन बरा आरो बियो लखिमपुर जिल्लानि सार्कोल अफिसार होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांखौ आयेन बेरेखायै रां लानानै हाबा मावनायनि दायाव पुलिसफोरा हमदों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं दिनै बांलादेशनि ढाकायाव फुंनि 9:50 रिंगायाव बांग्रि मावदों। बे बांग्रि मावनायनि एपिसेन्टारखौ बंग लैथोसायाव जाजेनदों होनना मिथिनो मोन्दों। बे बांग्रिनि मेगनिटिउडखौ 5.2 रिक्टार स्केल होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे बांग्रि मावनायाव दासिम जेबो खहा जानाय एबा थैनाय एबा जखम जानायनि सोमोन्दै जेबो खौरां मोननाय जायाखै। द'थि रादाबाव दं दिनै गुवाहाटीनि बशिष्ठआव मोनसे गिदिर अर खामनाय जाथाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला मोन 4 गेस सिलिन्डार बेरफ्रुनायनि जाउनाव बे अर खामनाय जाथाया जादों। बे अर खामनाय जाथायाव माखासे लाख रांनि सम्पथिफोरा खहा जादों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।